Alright guys, सिगांग्रो आङो नोंथांमोननियाव रिप्लाइ बियो, नोंथांमोननियाव आन्सार बियो, नोंथांनियाव मा ओपिनियन दं? डेपआ मा? ना? डेपआ नोंनि थाखाय मोजां ना गाज्रि? आङो बेखौल' नोंथांमोननिफ्राय मिथिनो लुगैदों। डेपआ मोजांब्ला मोजां लिरना हरदो, गाज्रिब्ला गाज्रि। एटलिस्ट प्लिज अननानै लिरनानै हरथार। नाथाय आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो डेपनि सिंनि बाथ्राफोरखौ आङो फोरमायनो गोसो जादों। And बेवहाय आङो I should split into two part the debt. Debtखौ आङो मोननै पार्टआव राननांगोन। Debt होनना बुङोब्ला जोङो गामि ओनसोलाव जोङो दाहार बुङो, जायखौ लन बुङो, जायखौ सुद होनना बुङो। नोंथाङा मा बुङो? बुं। नाथाय आं debt होनना बुंनानै बे भिडिअआवहाय रायज्लायगोन। Debtआ जोङो debtखौ मोननै बाहागोआव राननांगोन। Good debt and the bad debt. Debtआ गोबां रोखोमनि दं दै। आङो बेफोर माबाफोरखौ बुंनो थाखाय नागिराखै। नाथाय बेनि गेजेराव मोजां debt आरो गाज्रि debt दं, जायखौ जोङो मिथिनो थाखाय बिराद गोनांथि। जोङो मिडल क्लासफोरनि मानसिफ्रा जों जेरैहाय दा फ्रि debt, जोंनाव दा debt गैया, जोंनाव दा दाहार गैया, जों अब्ला बिन्दास मोनो। सोरखौबा जोङो debt free होननानै खोनायोब्ला बियो बिन्दास, जोङो बेबायदि खोनायो मिडल क्लासफोरनि थाखाय दै। नाथाय रिच क्लासफोरनि थाखाय बिसोरनाव debt, गोबां debt थायो बिसोरनाव। नाथाय डिफरेन्टआ बबेयाव? गुड डेप एन्ड बेड डेपनि गेजेराव डिफरेन्ट दं। जोङो बेड डेपआव फासायनानै जोङो गोग्लैसोनांगौ गोनां जायो मिडल क्लासफोरनि मानसिफ्रा। नाथाय रिच क्लासनि मानसिफ्रा गुड डेपखौ बिसोर लायो। नाथाय डिफरेन्टखौ जोङो नैबाव मोनगोन कि बेड डेप लाग्राफोरा बेड डेपखौ जोङो सहसावनो मोनो। नाथाय गुड डेपखौ जोङो मोननो थाखाय एसे गोब्राब, एसे खस्थ' खालामनांगौ। पेपार बायदिसिना बेंकआव थांनांगौ, मा थांनांगौ, गोबांथार खामानि दं गुड डेपखौ लानो थाखाय। बेयाव जोङो जायनि जाहोनाव गोरलैखौ नागिरनानै बेड डेपआव जोङो फासायनांगौ गोनां जायो। अलराइट, आङो नोंथांमोननो खोन्थानि जे गुड डेपआ मा आरो बेड डेपआ मा। आङो बेड डेपखौ नोंथांमोननो खोन्थानि। बेड होनना बुङा गाज्रि डेप, गाज्रि दाहार होनना बुंगोन। गाज्रि दाहारा मा? गाज्रि दाहारा जानो हागौ नोंथाङा सोरनिबा लोगोनिफ्राय लादों। एन्ड मस्ट इम्परटेन्टलि क्रेडिट कार्ड एन्ड नोंनि जेनाखि पार्सनेल लन जानो हागौ, क्रेडिट कार्ड जानो हागौ, लोगोफोरनिफ्राय लानाय दाहार जानो हागौ। बिसोर गासिबो बेड डेप, जायनि रेट अफ इन्ट्रेस्टआ बिराद बारा ना, more than 10% बारा जोंनाव रेट अफ इन्ट्रेस्ट। नाथाय गुड डेपआव जोङो नायोब्ला गुड डेपआ जानो हागौ नोंनि बिजनेस लन, नोंनि स्टुडेन्ट लन, नोंनि मर्गेज होनना बुंगोन। मर्गेज होनना बुङोब्ला लन अगेन्स्ट प्रपार्टि, जेरै लन्स अगेन्स्ट गल्ड, लन अगेन्स्ट हम, लन अगेन्स्ट नोंनि हा दङब्ला हानि माबायावहाय जोङो लानो थाखाय हायो, जायनि रेट अफ इन्ट्रेस्टआ 5%नि गाहायाव। 5% हमनानै ला, बैयो 10%नि गोजौआव बेड डेपआ, जायनि गेजेराव जोङो बेड डेप लानानै फासायनांगौ गोनां जायो। आं नोंथांमोननो एग्जाम्पल देखायनि। एग्जाम्पला जाहैबाय बेड डेपआ जोंनि पकेटनिफ्राय खरसा थाङो। जोंनि पकेटनिफ्राय जों खरसा थाङो। बेबायदि हमनानै ला, जायहा जोंनि न'खराव थानाय गासैबो सम्पति, जेनाखि जोंनि एसेटफोर बानायनानै लानो दोनदों, बिसोरखौबो संहार खालामनानै गाज्रि डेपआ थाङो। नाथाय बेड डेपनि आखला बेबायदि नङा। बेड डेपखौ जोङो मोजाङै बाहायोब्ला बे बिराद मोजां। जाय डेपआ बियो जोंनो एसेट बानायनानै होयो। एसेट होनना बुङोब्ला जायनि गेजेरजों नोंनियाव केस फ्ल' फैयो, जायनि गेजेरजों नोङो नोंनि पकेटाव फैसा फैयो, बियो नोंनि गुड डेपनि मोनसे केरेक्टार, जायखौ जोङो बेयाव बाहायनो थाखाय हायो। एग्जाम्पल हिसाबै नोंथाङा बेंकनिफ्राय लन लादों। नोंथाङा लन लादों, लननि एमाउन्टआ जाहैबाय 2 लाख। बिनि रेट अफ इन्ट्रेस्टआ जागोन 5%, जायहा more than 5%आव गोग्लैयोमोन बेड डेपआव। नाथाय जोङो बेवहाय खम हिसाबै जोङो गुड डेपआव 5%आव मोनदों। 2 लाख नोङो लन लाबाय। बेनिफ्राय नोङो बे लनखौ इमिडियेटलि नोङो इनभेस्ट खालामबाय बबेबा मोनसे बिजनेसाव, जायनिफ्राय नोङो नोंनि इन्ट्रेस्ट खामायनाया बेसेबां जागोन? हमना लादो 12%खौ नोंथाङा खामायखागोन। बेनिफ्राय बे बिजनेसनिफ्राय नोङो 12%खौ खामायखागोन। जोंनि गामि ओनसोलाव बागान लाब्लाबो नोङो 12%खौ खामायखागोन। बिनि बारासो खामायबावगोन मोनसे लाखा। बेनिफ्राय जोङो लन होनांगौ, बेंकनो बेसेबां होनांगौ? 5% होनांगौ। जोंनि इनकामा बेसेबां फैदों? 12%। बेनिफ्राय नोंथाङा बाव हिसाब खालामनानै नायब्ला मोनगोन
12% ब्ला बेसेबां जागोन 2 लाख बा 24,000 24,000 जोङो खामायगोन बेनिफ्राय लनाव जों बेसेबां हरनांगौ 10,000 हरनांगोन 10,000 जागोन 5% ब्ला 5 into 2 2 लाख नालाय 10,000 जोङो बेंकनो लन होनांगौ लनाव हरनांगौ रिपे खालामनांगौ नाथाय नोङो खामायदों 24,000 राइट 24,000 निफ्राय 10,000 माइनास खालामना बेसेबां जागोन 14,000 एटलिस्ट नोंनाव गैथाराबाबो लन गोनां मानसिबाबो नोङो 14,000 खामायनो थाखाय हागोन बेबायदिनो गोबांथार लनखौ जोङो मोजां बिजनेसाव बाहायनो थाखाय हायो जायखौ जोंनि मानसिफ्रा रं थटजों फोरोंजादों जायनि गेजेरजों जोङो ट्रेपआव गोग्लैयो जायनि गेजेरजों जोङो बे मिडल क्लास फेमिलिनिफ्राय बारग'नो थाखाय हाया बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ लुगैयो कि मोजाङै सालिजारि खालाम मोजाङै बुजिनो थाखाय हा नाथाय आंनि बुंनाय एडभाइस बायदि नोंथाङा खारनो थाखाय आं लुगैया जुदि नोङो एक्सेप्ट खालामदोंब्ला बाहायनो थाखाय हागोन नाथाय बेयाव लन मोननांगौआबो गोरलै नङा नोङो गोबां खामानि मावनांगोन थांलाय फैलाय गोबांथार मान लानो हागौ सप्ता लानो हागौ ना गोबांथार टाइम नोंनि थाखाय थांनो हागौ नाथाय फैसाखौ जेब्ला मोनो नोङो मोजां खामानियाव बाहायोब्ला जायनि गेजेरजों बे लननि गेजेरजों जायनि बे डेप्टनि गेजेरजों गुड डेप्टनि गेजेरजों नोंथाङा बे मिडल क्लास फेमिलिनिफ्राय बारग'नो थाखाय हायो आइ हप नोंथाङा बुजिनो थाखाय हायो बेबायदि आंनि जेनाखि बुजायनो नाजानाय आं नोंथांमोननो बेखौनो लुगैयो कि बेखौनो फोरमायनो लुगैयो बिनि गेजेराव जों गुड डेप्ट आरो बेड डेप्ट जेब्लायबो जोङो रिच क्लास माइन्डसेट बायदि जोङो गुड डेप्टखौ लानो थाखाय नाजानांगौ आरो मोजां खामानियाव जों बाहायनो थाखाय हायो जायनि रेट अफ इन्टारेस्टआ 5% 5%नि बारा जोङो खामायनो हायोब्ला बेयो नोंनि थाखाय मोजां मोनसे एग्जाम्पल हिसाबै गामि ओनसोलाव गोबां नुयो इन्टारप्राइज खुलिलाबायो बिसोर बबेनिफ्राय फैसा मोननानै बेबायदि इन्टारप्राइज खुलिनानै होबाय थायो दिस इज द बेस्ट एग्जाम्पल जोङो बेंकनिफ्राय लन लाबोबाय बिसोरो बेनिफ्राय इन्टारप्राइजआव होबाय बिसोरो बेसेबां 10%नि बारा 15% 16% रेट अफ इन्टारेस्टआव बिसोरो होबाय जायनि गेजेराव जोङो 2,000 1500ल' जोङो बेंकनो सुद हरनांगौ नाथाय बिसोर खामायदों बेसेबां खामायदों 10%नि बारा बिसोर खामायदों अब्ला दिस इज द डिफरेंट दिस इज द बेस्ट वे जोङो बे क्लासनिफ्राय जों बारग'नो थाखाय थेंक इउ सो माच I hope you can understand the advices. Thank you so much, by the way.